Hello लोगोफोर, good morning to you लोगोफोर। नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर। बे भिडिअ'आनो जादों लोगोफोर नोंथांमोना थांनायाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय लोगोफोर। दिनैनि भिडिअ'आ ओरैबायदि दुखु गोनां लोगोफोर जे सासे मानसि आरोना, माने बिथाङा कारेन्ट डिपार्टमेन्टआव मावग्रा, जोबोद दुखु। बिथाङा रुंसारि जानानै थांबाय आरोना, माने बाइक एक्सिडेन्ट जानानै बिथाङा गावनि जिउखौ खोमाना लानांगौ जाबाय आरोना। मा होनोना मानसिनि जिउ लोगोफोर, दसेनि समाव मा जायो मा जाया, नंगौना नङा लोगोफोर। बिराद थाम्फै अरो आरोना गय बागानाव लोगोफोर। थेवबो आं भिडिअ बानायबाय लोगोफोर नोंथांमोननि थाखाय। आरो आङो नै आंनि फिसाजोखौबो लानानै दङ, माने बिमाया खामानि मावगासिनो। लोगोफोर मा होनबावनो ना, आजिखालिनि जुगाव गारि मथरनि जुग, नंगौना नङा। दसेनि समावनो गारि मथरजों मा जायो मा जाया बुंस'नो हाया आरोना लोगोफोर, नंगौना नङा। लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे आजिखालि गारि मथरफ्रा बारा जाबाय, एक्सिडेन्टफ्राबो बारा जाबाय, नंगौना नङा लोगोफोर। नोंथांमोना कमेन्ट खालाम लोगोफोर। गारि मथरा बारा जानायखाय एक्सिडेन्ट जायो, नंगौना नङा। थिग बेबायदिनो माने मोनसे न'खराव बेबायदिनो दुखु दाहा जादों आरोना। दुखुनि बाथ्रा लोगोफोर, सासे मानसिया थैनानै थांबाय। जोबोद दुखुनि खौरां लोगोफोर। दिनै दुखुजोंनो माने भिडिअ बानायनांगौ जादों आरोना लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबासो माने नोंथांमोना बुजिगोन लोगोफोर। नैबे थाम्बनेइलाव नुनाय जे न'खर, बिथांमोना जोबोद दुखु जादों आरोना लोगोफोर। माने न'खराव सासे मानसि रुंसारि जायोबा बेसेबां माने दुखु जायो, नंगौना नङा लोगोफोर। बेसेबां दुखु हालाय हाफाय लोगोफोर। आंबो दुखु मोनफादों आरोना लोगोफोर। बिथांमोननि दुखुखौ नायनानै, मोदै गनायखौ नायनानै, नंगौना नङा लोगोफोर, दुखु मोनफायो आरोना। थिग बेबायदिनो लोगोफोर, नोंथांमोना मा सानदों आं मिथिया लोगोफोर, खिन्थु आं जोबोद दुखु जादों आरोना लोगोफोर। बिथांमोननि न'खरा दिनै माने जोबोद दुखु आरोना, दुखु खस्थ'। बिथांनि हिन्जावाबो बहुद गाबदों, आं सहायनो हायाखै आरोना। बेखायनो नोंथांमोननि थाखाय माने भिडिअखौ बानायनाय जादों लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायनोबा नोंथांमोना लिंकआव थांनानै नायदो लोगोफोर। डिसक्रिपसनाव लिंकखौ होनानै होगोन। लोगोफोर आं जोबोद दुखु दिनै, माने आंनि न'खराव बेफोरबायदि जायोबा, बेफोरबायदि खैफोद जायोबा आंबो दुखु जागोन, नंगौना नङा। नोंथांमोनाबो दुखु जागोन लोगोफोर, बयबो दुखु जागोन, नंगौना नङा। बेखायनो आंबो बिथांमोननि थाखाय जे भिडिअखौ बानायनाय जादों लोगोफोर। जे मा होनबावनो ना, सोरबाया बेफोरबायदि खैफोदाव गोग्लैयोबा जोंबो माने बिथांमोनजों माने गोरोबनानै दुखु जाफानांगौ जायो, नंगौना नङा। नोंथांमोना दुखु जाफायोना जाफाया आं मिथिया लोगोफोर, थेवबो आं बिराद दुखु मोनो आरोना बेफोरबायदि जायोबा। लोगोफोर बेखायनो आं भिडिअखौ बानायनाय जादों लोगोफोर। नोंथांमोना कमेन्ट खालाम लोगोफोर, नोंथांमोना माबायदि मोनदों लोगोफोर, आंनि भिडिअआ मोजां नंगौना नङा। आं जास्ट बेफोरबायदि भिडिअखौ लाबोनो मोजां मोनो आरोना, माने दुखु दिनैनि दिनाव, नंगौना नङा। बिथाङा कारेन्टनि डिपार्टमेन्ट मावो। बिथाङा माने गावनि खामानिखौ मावखांनानै माने बिथाङा टाउननिफ्राय न' फारसे थांनानै बिथाङा माखासे मैगं थाइगं जाग्रा लोंग्राफोरखौ लानानै बिथाङा टाउनाव थांफिनदोंमोन आरोना। बे समावनो बिथाङा हर जालांनायलाय बिथाङा बेफोरबायदि खैफोदाव गोग्लैनांगौ जाबाय। बेफोरबायदि खैफोदा जायो, जाया नङा, नंगौना नङा लोगोफोर। मालाबा समाव मा जायो जों बयबो बुंनो हाया, नंगौना नङा। सोरनिबा समाव सोरनि खाफालाव मा दं जों रावबो बुंनो हाया, नंगौना नङा लोगोफोर। बेखायनो नोंथांमोना बयबो सांग्रां जा लोगोफोर, जे नोंथांमोननि न'खरफ्राव बेफोरबायदि खैफोदा जाया, आं बेखौ सानो लोगोफोर। बेखायनो नोंथांमोनखौ माने वार्निं हरनाय जाबाय लोगोफोर। नोंथांमोना बेफोरबायदिनिफ्राय बारग'नोबा नोंथांमोना हुसियार जा लोगोफोर। नोंथांमोना बाइक सालायनो मोजां मोनग्रा, बाइक सालायग्राबा नोंथांमोना अननानै मोजां सालायबानो जाबाय। नोंथाङा मोजां सालायोबाबो माने मालायानो एक्सिडेन्ट खालामो, नंगौना नङा लोगोफोर। बेखायनो नोंथाङा बाइक सालायग्राबा
नोंथाङा जोबोद हुसियार सालायनांगौ जायो आरोना। थ' माब्लानि समाव नोंखौ खुनानै थांगोन जेबो फाथाखौनो मोननाय नङा आरोना। थ' बेखायनो नोंथांमोनखौ माने खावलायहरनाय जाबाय, नोंथांमोना बाइक सालायग्राबा नोंथांमोना अननानै मोजाङै मोजां खेल लानानै सालायबानो जाबाय आरोना। स' थेंक इउ स' माच लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर। आरो बेयो आंनि फिसाजो किउटि बसुमतारी। नावद' मामिनि नावद' हनै हाय होनदे, हेल' होनदे, हेल' होनदे, हेल' होनदे, हेल' होनदे, हेल' होनदे। थ' बोसोरसे जासिगोन आरोना लोगोफोर, थाबायनो रोंसिगोन, थाबायहांबाय आरोना। थ' थेंक इउ स' माच लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर। बाय बाय लोगोफोर। सि इउ अन द नेक्स्ट भिडिअ। बाय बाय।